सिलायजोंल' बुबावदों नोंखौ खनसे। लायनायलाय थाब होनखा, बाराद्राय जाबाय नोङो। आं थाखानानै बेलेग सिख्लाजों रायलायलानाय नोङो। सोर फोरोङा नोंखौ आं थाखानानै बेलेगजों रायलायनो? ओइ, मा खेलाब्रा लाइमोन? आरो बे सिलायखौलाय बहानिफ्राय मोनलायखो नोङो? मिथिखाया नोंहा, आंना आफाया एमएलए होननानै। जोंहा न'आव दंखायो बेयो, लाइसेन्सबो दंखायो। आं प्रपस खालामनायखौबा नोङो रिजाल्ट होनो हायाखै आरो मालाय सिख्लाफोरजों रायलायबाय थायोना नोङो। नोंखौ दिनै गाग्लिजोबनासो गारगोन आं। हैद, हगारलै, सोरबा नुफैगोन। आरो बिदि खालामबा आंनि अननायखौ मोनगोन सानदों नामा नों? मोनालै, मोना। नुफैदों, नुफैबासो मोजांसिनबावसो, मोजांसिनसो जागोन। आरो मा बुंबावदों नों? बुजियै मानसिखौ बेफोरबायदिजोंनो बुजायनांगौनो। आरो नोङो दाखालि डेटिंआव थांगोन होननानैबो आंखौ थगायदों नोङो। थगायसुला साला मोदला, बारानिफ्राय बारा जाथारदोंना नोङो, देखायदोंना। आंखौ सिनायाखै? नैबे बे एमएलए नि फिसाजोखौ सिनायाखै नोङो? सिथाबा माबाया आरिया मैदेरा सुनाय गैया। आयै, आयै, मा जाखो नों? हो, मा जाखो बेयो? आंनि आइयाल' माबा मोनसे जादों, नोंखौ मालाबाबो निमाहा होनाय नङा आङो। बांद्राय जिंगा दासि दे, आइया जेबो जाया। नोंखौ सिलाय फाथिनानै दोननाय नुबाय थानायखाय एसे बेहस जाफैदों बियो नुफैनायखाय। आरो मा नायबाय थाखो? आइनो देलाय थां। र' खेबसेनाबाव बुथिंथाय नोंसिना। ए, आं दंखौबा मिथियो आरो खेबसेनखौबा मिथिया आरोना नों? बैथिं। मोनाखैहाय, मा अबेथिं दंथाय? आबैस्रां, मोनसे खामानि मावनो रोङा। हा, नोंसिनालाय खिथियानालाय अबेथिं, आंलाय बोरै मिथिनांगौ जाखो? एसेबां मिथिजानो लुबैदोंबा मानोथो लायनानै लाफैयाखै आंखौ? लायनानै लाफै, न'आव दोनफैदो आंखौ लाबोनानै, होनबानो मिथिजोबगोन आङो गासिखौबो, अबेथिं मायाव माया थायो। ओमफ्राय दैखौलाय मानो नांगौमोन नोंनो? नांगौ, लायनाय नांगौ। ए, मिथिखाया नोंहा बेहस जाबा दै सारनांगौ होननानै? बिसिमल' खोथाखौनो मिथिया, कमन सेन्स गैयि। मा खियाव फरायगारदों नों? आयदै आयदै, सोर दाउज्रोम बेयो? मा सिलाय लालायलायनाय जाखो बेलाय? नांथालि बाथालिनो आंनि न'आवसो दाखाथि खालामनो जायगा मोनफैबाय आरो बेहा गिलु बालुनो। राजकुमार फिसा, सोर बेयो? हा, माथो बबा बायदि थाबाय थाखो? थाब खिन्थादो आंनो, सोर बेयो? अ, बियो लाइमोन। आं लाइमोन आयै, आं एमएलए नि फिसाजो आरो राजकुमारनि गार्लफ्रेन्ड। आयौ, मा होनलाबायखोसै आथों आथोंनो? अबेनि लामानि मानसि? लामानि लामाजों थाबायनानै थांबानो जायो, आंनि न'आव हाबफैलाबायनानै धमखि होलाबायनानै मा मा आइ होनलाबायखो आंखौ? आरो मासे आखल गैथारै हिनजाव नोङो, बुजिया मोनथिया नामा नोङो हौवा मानसिनि रुमाव बेफोरबायदि हाबजाया होननानै जानला मोनलानो? आरो मालायनि हौवा मानसिखौथ' बाद दे, मालायनि न' सिङावनो बिदि हाबलाबायनो मोनाथ'। बिमा बिफाफ्रानो जेबो फोरोंथाराखै खोमा बेखौ, आखलानो गैथारा। जाबायसै दे, जाबायसै आयै, थाथोंसै। एकदम सिरिथा नोंबो दानस्रां फिसा, फंसेबो खोथा दाबुं। बिखुनजो जागोनखायसो खोनासंगासिनो आं, नङाबा बेखौ खादा हमना बोबथिंगौमोन आं। बेफोरबायदि हिनजावफोरखौ आं सिनायखाथारो मोजाङै। आयै, आं थांथ'सै, आफायाबो नेगासिनो खोमा। नुबाय दा आखल गैयिया मा होनलाबावदों? गोदाव सोराव अबेनि अबेनि लामानिफ्राय फैलाबायो सैमाफोर बांद्राय बायदि। थङालि बाङालि सनमानथ' लानो रोंखाया, ओंखारलांबायबो। इसिबां साहस नुफेराखैमोन आं बेफोरबायदि हिनजाव। नैबे आमैखि न'आव साफैनानै लादों, दसे थाबावनायमोनबा खानायखौनो फुजोबनासो हरगौमोन आं। सिनायाखै बियो आंखौ।